ओइ फाग्ला गथ' सिखारा नामा दाबो हा? सिखारद' टाइम जादोंना जायाखै नोंहालाय? आयौ थु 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 लामफासि माइद्रा सुन्दाय गैया। ए गथ'नोथ' मा आखुनि गथ' जाखोलै बिलाय हा? मा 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 आखुनि गथ' जालाबायनांगौ जाखो? मानसि आखु आरो जेरै मास्टार खदाल मास्टारनि फिसाला नोंनि फिसाला। आंनिथ' फिसालालै बेखौथ' आं मिथिगौ नोंखौ। नाथाय नोंनि आखुआ बारानिफ्राय बारा बेसे बांद्रायलांगासिनो दंलै, मोनगासिनोसैलै नों बेथा। ओइ साला सुवादा आं बेरे सिग्रि सोबनायफोरखौसो एसे एसे मिथिबाय नामाब्रा बेलाय? थै मोनथियालै बियो मास्टार लरग' खदाल मास्टारालाय मा मिथिगौसै बेलाय। मा नायख्लायनानै सानबाय थाखोसै नोंलाय हा? मा नायख्लायबाय थाखो? साननो सोलोंदोंलै आफा संसारनि खोथा एसे, आंहाबोथ' संसार जानांगोन ना देनां। मा फाग्ला गथ'लै बेलाय, मेलेम दंना गैया जाखोलै बे गथ'नावलाय? हाबाब आफा मा मेलेम गैया जानांगौ मानसिनावलाय? दङब्रा आफा बरथिक दं, मेलेम थानायखायनोथ' मोजाङै साननो हनो रोंदों आरोलै आफा। लेखा फरायनो थिनबाबो फराया, मा गथ' जागोन बेजों? हनै नायलाय न' खाथिनिया मालाय बेसे मोजां फरायो लेखा, गोसा गोसा हौ हौ एखेबारे। नोंहाथ' फरायगोन ना फराया सिरि एखेबारे, मा जागोन नों गथ'जों? आया मा राव जालायखो बेलाय? मा जानो नों बायदि खदाल मास्टार बाबा बेबादि आंबो जागोन सानसे सम मास्टार। ए साला बै न' खाथिनिया गोसा गोसा फरायग्राखाय खोब फरायो सानदों आरोना, खोब फरायो सानदों। फरायथों फरायथों, ओमफ्राय आंनि फरायनायखौ फरायै बायदि सानदों आरोना नोंसोर हा? आंबो फरायोलै, आंबो फरायो। आङो फरायब्लाबो मिथिबाय गोसा गोसाल'सो फरायाखै आं मिथिबाय। टेबोलाव जिरायनानै आं सिरियैब्लाबो धियान होनानै आं फरायगासिनो। आंखौ मानो फराय नुबाय थायो नोंसोर बाबा हा? नुनायखायसो नुनाय बुंगासिनो दं आं बेटा। आरो नोंखौ मोनसे खोनादोंसो आं कनसिडार, नों मिथिबाय? जागोनलै दानाबा बोरैबा मिथिबायबाथाय सेसखा। माथो नों बिरि सिग्रेट देनद्रासो लागासिनो दं होननाय खोनादों आं नोंखौ। दाख्लैबो नोमायंआ खिथादोंना आंखौ, आंनो खिथादों। नों मोनसिगोनसो दं नों बेटा। आया माबादि जालायखोब्रा, आंखौ मानो बिदि बुंबाय थाखो? आं बिदिखौ नङालै आयौ। मा जालायखो मा जालायखो, मा दावराव दावसिल' सानफ्रामबो? नुवाखै नोङो गियान होनो रोङि हिनजाव, गावनि फिसाला फिसाजोफोरखौनो गियान होनो रोंला नामा नों? एसेबो न'आव थायै थायै मा मा आखल सोलोंगासिनो दङ नै नोंसाज्लाया, नुवाखै नोङो? बहाथो माथो नुवाखैनो आंलाय, बोरोथो बोरो बोरो अबे? ओइ हिनजाव बबेखौ नागिरबाय थादोंलाय, बबेखौ नागिरबाय थादों हा? नोंसाज्लानि आखल आखुखौ नुवाखै नामा होनदों आङो हा? एसेबो बुजिला नामा नोंलाय? आं मालाय मा बुंबावनो, बेसे बुजायो आंबो बुजायसेयावनो लाया नोंनि नोंसाज्ला मोजाङा, खदालनि फिसाला नालाय खदाल जेरै खदाल मास्टार। आयदै आयदै खर' सासोबाय आयदै। सुवादा साला मैया लोंनायफ्रासो खर' सायाखैथ' हा? ओरैनो सागोन बे खर'फ्रा। हाबाब हाय हाबाब बिफा मालाया खर' सादों, बेहा खर' सादों मा जेरैबो सन्देह नोंहालाय मा लोंनायनि लोंनाय लोङिखौलाय नोंहालाय मानो सन्देह खालामनांगौ जाखो? खर'फ्रालाय साखायोना। बाह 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 बुजिमारबाय आं नोंसोरनि बिमा फिसानि खायदा बुद्धिफोरखौ। सानैजों लोगोना नोंसोरो? बा दे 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 डक्टरनाव सोर लांगोन आंसो मिथिगौ, नोंसोरो लोमजाल' आं थैनो मोनलिया नोंसोरखौ। आइलै आइदै खर' सासोदों दे, डक्टर दंबा डक्टरखौ लायदो। लाया माबायदि डक्टरसै नोंहा खर' सादों, आंलाय मा मिथिगौसै, बुंबाबो दायसो जायो हनै नोमफाजों। आरो आंखौसो थिनबादों नोङो, नोंबो नोंसो गथ' आं गियान होनाय बुजायनायफोरखौ नों गोसोआव लायाथ'। बेथि बेथा बेथिसो होनलायलांबाय आंहा। आयै नोंबो आंखौ अनाला, आं नोंखौ खिन्थानाखागोन। मा जालांलाय गथ'नोलाय, रागा थिखोन थांसै बाना एकदम एब्रेगोन आंहा। बाह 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 होमबाथ' नोंसोर सानै बिथोराव माबा मोनसे खोथा दंखुमालाय खोमा हा? आंजोंथ' लोगोआनो गैखायानोसै, थानो गोसो जालायलांलायला आंहा बेबायदि न'खरा। ओइ गथ' ओइ फराय, मोजां फराय, फरायबा फराय, फरायाबा फरायाबा दिगदारसो दं। मास्टारनि फिसाला होननानै आं नोंखौ ओरैनोसो खांगारदों। आंहा लासिं सिं, आंहा सनमान दं। मेथाइ जानायावबा थिग ना नोङो रायख'। माखौथ' बुंखो बाबा, कक मास्टारनि फिसाया मेथाइ रायख' होननायखौ मिथियाखै नोङो बाबा? मिथिया आं बेफोरखौ, बादो बेफोरखौ आं मोनले मिथिला, आं थांबाय थांबाय। आया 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 मा जाखो बे गिबि मोजां मोनजेननायावनो ब्रेकआपसो जागारबाय नंगौ नामालै? ओइ र' स्टप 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 स्टप, नोंनाबादि नोंनासलि खालि ब्रेकआपनिल' थै जायालै बे। जाया जायो फाग्ला फाग्ला बुंगोनलै नोङो। दे बेखौ बाद होदो उरला आदा। औ दे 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 फंबाय दे। उरला बे सोरगोफुरियावथ' जों बेरायफैबायलै, ओमफ्राय माबा मा होनो सासे सादु थायो होनदोंमोनलै, अबे खनायाव थायोब्रा बेलाय? ओमफ्राय माब्ला माब्ला नुजायो फालाय बेलाय? बेखौनो ना बियो एसे सम लानानैसो नुजायो बेयो, मिथिबाय? बाराय लाना बारायसो नुजायो। बेनाव जा बोर बियो बेखौनो मोनखायो, मिथिबाय? नों आसरित फोथायनो गोब्राबसो मोनगोन। हा हाबाबलै हाबाब, आंथ' फोथायनोखौनो गोब्राब मोनखागोन। अब्लालाय नोंनियालाय मानोथो ब्रेकआपनिल' खोथा फैबाय थायो आरो जाबायबो थायो नोंना? आं बेफोरखौ फोथायनाय नङा। फोथायनो गोब्राब मोनदों नोङो। नोंखौ दा मंगलबारावसो लाबोगोन आं र'। बे सादु बाबाया मंगलबार दिनावसो ओंखारो, मिथिबाय? आं नैबे खदाल मास्टारनि फिसाज्लाबाबो आङो थाबै गाननानैसो फरायनानै फार्स्ट डिभिसन लागोन एबार खिन्थु। हसाना मिसालै, नोंसा बाबा खदाल मास्टारानो माथो गोरोंखा। आइएमबो फार्स्टबावसो। नों बे नोंसा बाबाजोंनो फोरोंजानो हायो माथो, मा जागोन नोंजों? बे आफा खदाल मास्टारालाय मा रोंगौ बेलाय? आइ आइ एम पास मालाय मा जानो, एम ए पास जाबा मालाय मा जानो? फोरोंनाया मोजां जायाब्ला आं बोरै पास जागोन? आं बोरै रोंगोन? बे फाग्ला बिदिनो जागोन नालै। जायोलै फाग्ला।